खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै रायजो सोरखारनि सोरखारि साख्रि मावनायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां सोरखारि साख्रि मावनायफोरनि डिएखौ 4% बांहोनानै होबाय आरो बेखौ एप्रिल दाननिफ्रायनो मोननो हागोन बे गोजोनथाव रादाबखौ होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोरखारि साख्रि मावनायफोरनि अनगायैबो फरायसाफोरनि थाखायबो गोजोनथाव रादाब फोसावदों बिथाङा फोरमायथिदों दि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायनि उनाव हायार सेकेन्डारियाव मुं थिसनहैयोब्ला फरायसुलिफ्रा 10,000 रां मोननो हागोन दानफायाव 1,000 राङै बोसोरसेयाव गासै 10,000 रां मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजाद उथ्रिसारखांनायनि उनाव थाखो 10आव मुं थिसनहैयोबा बेसेन नाङै मुं थिसनथाय मोननो हागोन आरो मेस डिउसखौ मोननो हागोन बेनि अनगायैबो थाखो 10आव उथ्रिसारनानै थाखो 12आव मुं थिसननाय फरायसुलिफोरनोबो बोसोरसेयाव 10,000 राङै होनाय जागोन लोगोसेनो डिग्री आरो पलिटेकनिकआव मुं थिसननाय फरायसुलिफोरनोबो 12,500 रां होनाय जागोन आरो पोस्ट ग्रेजुएटआव मुं थिसननाय फरायसुलिफोरनोबो 25,000 रां होनाय जागोन सिगांनि समाव 10,000 रां होखानाय जायोमोन दा आरोबाव निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों 15,000 रां होबावनाय जागोन गासै 25,000 रां फरायसुलिफ्रा मोननो हागोन होननानै फोरमायथिदों लकसभा बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोनि गेदेर खहा सालबारि बिटिसि बियाबनि एमसिएलए आरो सेन्ट्रेल कमिटि इउथ बिपिएफनि आफादगिरि जय मुसाहारिया बिपिएफ दोलो एंगारनानै इउपिपिएल दोलोआव आखाइ हमहैबाय बाक्सानि सालबारिनि खुस्राबारियाव खुंनाय जयनिं हाबाफारियाव एमपि रोनगोरा नार्जारि रन्जित बसुमतारी आरो राकेश ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव एमसिएलए जय मुसाहारिया बिपिएफ दोलोखौ एंगारनानै इउपिपिएल दोलोआव हाबहैबाय बिपिएफ दोलो एंगारनानै इउपिपिएल दोलोआव हाबहैनायनि सायाव बिथां जय मुसाहारिया फोरमायथिदों दि सालबारि बियाबनि रायजो राजाफोरनि जि गांनाय उखैनाय बा आसा बेखौ सुफुंनो थाखायनो सोरखाराव थानाय दोलोआव हाबहैदों जेरावनाखि बेरेखा दोलोनि एमसिएलएफोरा एमसिएलए फान्डआव 50 लाख रांल' मोननो हायो आरो सोरखाराव थानाय एमसिएलएफोरा मोनसे खोलोबावनो 10 कौटि रां मोननो हायो जुदि 50 लाख रांजोंनो बेखिनि खामानिखौ मावनो हादोंब्ला 10 कौटि रां मोनोब्ला गोबां खामानिखौ मावनो हागोन बेनिखायनो सोरखाराव थानाय दोलोआव आखाइ हमफैनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि इउपिपिएल दोलोआ मिशन भिजननि गेजेरजों जि गुबुन बिथांखिफोर लाबोदों बे बिथांखिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मुलाम्फा जागोनखौ सानो आरो इउपिपिएल दोलोआ दा खामानि मावनायखौ जागायबाय होननानै बुंथियो बिथाङा फोरमायथिनो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव बिथां एमसिएलए जय मुसाहारिया गावनि 3,000सो मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै इउपिपिएल दोलोआव हाबदों दिनै 15 मार्च बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिनि हियारिं दं थांनाय 13 फेब्रुवारियाव जौसिन बिजिरसालियाव रन्जन दैमारि बिथांनि सायाव हियारिं जादोंमोन जेराव सिबिआइआ 1 दान समय बिदोंमोन बेनिनो दिनै जौसिन बिजिरसालियाव हियारिं दं रन्जन दैमारिया बेलाव जाहाथे उदां जानो हायो बेनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बाक्सा क'क्राझार चिरां धेमाजि आरो गुबुन जिल्लाफ्राव केन्डेल फोजोंनानै आर'ज गाबनाय हाबाफारि लादों बिथांमोना फोरमायथिदों दि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी दैदेननाय इउपिपिएल सोरखारा रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामगोन होननानै गोबां आसा दंमोन नाथाय रन्जन दैमारि आरो एनडिएफबिफोरखौ उदां खालामनो थाखाय खामानिखौ मावनायखौ नुनो मोननाय जायाखै जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथांमोना बेनिखायनो एनडिएफबिफोरानो खौसे जानानै भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायहैनानै आर'ज खालामदों दिल्लीयावबो थांनानै आर'ज खालामहैदों होननानै फोरमायथियो लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथा जानायनि 4 बोसोर उनावबो दफायाव थानाय बायदियै एनडिएफबिफोरनि खामानिखौ 10% मावफुंनानै होआखै जायनि जाहोनाव एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो एनडिएफबिफोरा खौसे जानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ दानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जुदि एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनायमोनब्ला एनडिएफबिफोरा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ दानो गोनांथियानो जानाय नङामोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बिटिआरनि हाग्रा बिफानाव मावनाय सा 612 मावसुमाफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होबाय बिटिआर सोरखारा थांनाय गोलाव समनिफ्रायनो हाग्रा बिफाननि फरेस्ट गार्डआव साख्रि मावबोदोंमोन नाथाय बिथांमोननि साख्रिया रेगुलार जायाखैमोन मैया क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गासै सा 612नो रेगुलार जानायनि एपइन्टमेन्ट लेटार गथायबाय बिटिआर सोरखारा बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे
सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर'आ फोरमायथिदों दि बे पस्टखौ लानानै गोबां सावरायजानाय जादोंमोन। उनाव कमिटि दानानै कमिटिया नायबिजिरनायनि उनावनो 612 मावसुमाफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोना जाहाथे जोंनि हाग्रा ओनसोल माहारियारि हाग्रामा बायदिखौ रैखाथि होयो बा मोजाङै बेङो बिनि थाखायबो खावलायो प्रमद बर' बिथाङा। BPF दोलोनिफ्राय MP बिसायख'थिनि टिकेट मोननो लुबैनाय पृथ्वीराज देबमेसआ BPF दोलोनिनो दैदेनगिरि एबा हाग्रामा महिलारिजों थाफानानै BPF दोलोखौ जोनोम होग्रा खाम्फा बरगयारिखौ बायदि बायदि रावै सोंखारिबाय थानायनि उनाव पृथ्वीराज देबमेसनि मुंखौ पेनेल लिस्टनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय इउथ BPF आरो BSUनिफ्राय खावलायदों। खौरांगिरि मेल हांख्रायनानै पृथ्वीराज देबमेसनि मुंखौ पेनेल लिस्टनिफ्राय बोखारनो थाखाय हाइकमान्ड आरो केन्डिडेट सायख'ग्रा बिथांमोननिसिम खावलायहरदों बिथांमोना। मानोना पृथ्वीराज देबमेसआ हाग्रामा महिलारिनि आखि आगदा थानानै BPF दोलोखौ जोनोम होग्रा खाम्फा बरगयारिखौनो गाज्रि रावजों सोंखारिदों। बिथांनि आखल आखुआव दागो फोननानै रायजो राजानि सिगाङाव बिथांनि मुंखौ गाज्रि खालामनो नागिरदों। बेनि अनगायैबो क'क्राझार लकसभा बियाबनि रायजो राजाफोर आरो मावथिफोरा पृथ्वीराज देबमेसनि मुंखौ लायाखै आरो बेनो टिकेट होयोब्लानो BPFनो रायजो राजाफ्रा भट होनाय नङा बेखौ खोनानो मोन्दों होननानैबो फोरमायथियो। BPF दोलोआबो बिथांनो टिकेटखौ होखानाय नङा मानोना बिथाङा पेनेल लिस्टआवबो गैखायामोन। नाथाय बिजाथि नागिरनानै आर'जलाइ गथायनाय लेखायै आरो बिथाङाबो भारतनि सासे नोगोरारि लेखायै बिथांनि मुंखौ पेनेल लिस्टआव होदों। नाथाय गाव BPF दोलोनिफ्राय टिकेट मोनखानाय नङाखौ मिथिनानैनो BPF दोलोखौ गाज्रि मुं खालामनो नागिरदों। बेनिखायनो बिथांनि मुंखौ जाहाथे पेनेल लिस्टनिफ्राय बोखारो बेनि थाखाय हाइकमान्डजों लोगोसे बिजाथि सायख'ग्रा बिथांमोननिसिम खावलायहरो। इउथ BPF आरो BSUनिफ्राय लोगोसे बिथांमोना बुंथिदों दि टिकेट होनायनि सिगां बिजाथिनि आखल आखुखौ बिजिरनाय जायो। नाथाय बेनि सिगांनो गाज्रि राव बुंनानै पृथ्वीराज देबमेसआ गावनि आखल आखुखौ दिन्थिखाबाय आरो बिथाङा माब्लाबाबो राजखान्थिगिरिबो जानो हानाय नङा होननानै बुंथियो। लोगोसे BPF दोलोआ गाबोन 6 मार्चआव सावरायनायनि उनावनो बिजाथिनि मुंखौ फोसावनानै होसिगोन होननानैबो फोरमायथिदों। चिरां जिल्ला BPFनिफ्रायबो पृथ्वीराज देबमेसनि हेंथा गोख्रों बिजाथाइखौ फोरमायथिदों। बेफोरबायदि जाथारै खोथा बुंनाया मोजां समाजाव खामानि होआ। खाम्फा बरगयारिनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंनो बिथाङा बबेनिफ्राय गोहोखौ मोनखो आरो सोर मोन्थायखौ होखो होननानै सोंथि खालामो। लोगोसे BPF दोलोनि सायाव गाग्लोबनायाव जानो हागौ थामथि दोलोनि आखाइ दं होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय। खौरांगिरि मेल हांख्रायनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे थांखि लानायनि सायाव फोरमायथिदों। जेरै सेथियाव दङ बबेबा गामिनि लामाया मोजां नङाबा लामाखौ बानायनो थाखाय MLA बा मन्थ्रिनि उन खारनो गोनांथि थानाय नङा। बेनि थाखाय मोनसे पर्टेल बेखेवनानै होनाय जागोन। बे पर्टेलाव गासै थंखौ होनानै लामा बानायनो थाखाय आर'ज खालामनो हागोन। नाथाय गामियाव खमैबो 250 नखर अदेबानि खमावबो 1000 सुबुं थानाय जानो नांगोन होननानै फोरमायथिदों। नैथि थांखिया जाहैबाय सोरखारि साख्रि मावनाय बिथाङा मावनो गोनां खामानिखौ समाव मावनानै होआब्ला राइट टु पाब्लिक सार्भिस RTPSनि गेजेरजों अजद दैखांनो हागोन। माखासे खामानिफोर जेरै NOC होनाय, हा बायनाय फाननायनि थाखाय गनायथि लानाय, पस्टमर्टेमनि रिपर्ट बानायनाय बायदियाव 45 साननि गोबांसिन लायोबा बे सोरखारि साख्रि मावनायनि हेंथा RTPSनि गेजेरजों अजद होनो हागोन। आरो सोरखारि साख्रि मावनाय बिथाङा खामानि मावनायाव जेसेबां सान उन खालामदों बेफोरनि थाखाय सानसेयाव 20 राङै जुरिमानाखौ होलांनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों। थामथि थांखिया जाहैबाय LP, ME आरो हायार सेकेन्डारि स्कुलाव 4th ग्रेडआव साख्रि मावनाय मावथिया जाहाथे गावनि जायगायावनो पस्टिं मोननो हायो बेनि थाखाय सोरखारा थांखि लादों। 4th ग्रेडनि थिसननाया मेरिट बेसिसावनो जागोन। खालि पस्टिंखौल' जाहाथे गाव गावनि ओनसोलाव मोननो हायो बेनि राहा खालामनाय जागोन होननानै बुंथियो बिथाङा। फोरमायथिदों दि LP स्कुलनि 4th ग्रेडनि पस्टनि थाखाय रेभिनिउ भिलेजनि सिङाव, हायार सेकेन्डारि बा हाइ स्कुलनि 4th ग्रेडनि पस्टिंनि थाखाय गाव पन्चायतनि सिंनि बिजाथिनोनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो मिरुनि गेदेर दैदेनगिरिफ्रा आसामाव फैनानै फोसावदिं मेल खुंनायखौ जागायफैजेननो हमबाय। थांनाय बावैसो सान सिगांसो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैनायनि उनाव मैया डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङाबो सानसेयावनो मोननै जायगायाव मिटिंआव बाहागो लाफैदों। क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बाहागो लाफैदों राजनाथ सिंह बिथाङा। BJP, UPPL आरो AGP राजखान्थि दोलोआ गावसोरनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय वार्कार्स मिटिं लानाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों राजनाथ सिंह बिथाङा, जेराव बिथांखौ दुंब्रुदै बरायनाय जादों।
क'क्राझारनि अनगायैबो बरपेटायावबो मिटिंआव बाहागो लाहैदों डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा जेराव लांदां मासनि गेजेरावनो बिथाङा गावनि बिबुंथि लाखिनो गोनां जानायखौबो नुनो मोननाय जादों। आइजोआनो आइजोनि सुथ्रु आइजो जानानै आइजोनि दुखुखौ नुवाखै बे बिबुंथिखौ लाखिदों अंगनवाडी मावथिफोरा फोरमायथिनो गोनांदि अंगनवाडी मावथिफोरा गावसोरनि दाबिखौ लानानै अदेबानि दान बान्था बांहोनाय आरो माखासे दाबिफोरखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो धरना होबोदों नाथाय बिथांमोननि दाबिया दिनैसिमबो मावफुंजायाखै जायनि थाखाय मैया फिन मिरुनि अंगनवाडी आफादनि दैदेनगिरिफ्राबो आसामनि अंगनवाडी मावथिफोरखौ मदद होनानै धरना होनाय हाबाफारि लादों जेराव रोजा रोजा अंगनवाडीनि मावथिफोरा खौसेयै धरना होनाय हाबाफारिखौ लादों आरो बिथांमोना आसामनि रांखान्थि मन्त्रि अजन्ता नेउगनि फारसे आसि दिन्थिनानै गोख्रोङै खुद्रिदों बिथांमोनहा बुंथिदों दि आइजो जानानै आइजोफोरनि दुखुखौ बुजियाखै आइजोफोरा सान हर खामानि मावदों नाथाय बेखौ नुवाखै जुदि अंगनवाडी मावथिफोरनि दाबिखौ सुफुंनानै होआबा भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो बुंथियो बिथांमोना बेनि अनगायैबो बुंथिबावदि बेटि बचाओ बेटि पढ़ाओ होननानै बिथांमोना स्ल'गान होयो नाथाय आइजोआनो आइजोनि सुथ्रु बेखौ बुजिनो आद्रा गैला होननानैबो बुंथिबावो आरो जेब्लासिम अंगनवाडी मावथिफोरनि दाबिखौ सुफुंनानै होआ अब्लासिम मिरुनि अंगनवाडी आफादनि दैदेनगिरिफ्राबो मदद होगोन आरो जयैनो धरनाखौ होलांबाय थागोन होननानैबो सांग्रांथि होयो बिथांमोनहा मटर साइकेल बास स्कुटिनि गोनांथि जानाय रायजो राजाफोर नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि काजलगाव MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय धामाका अफार लानानै फैदों खालि 9,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथांमोनहा हन्डा SP 160 मटर साइकेलखौ मोननो हागोन बेनि अनगायैबो हन्डा SP 160 मटर साइकेलखौ बायोब्ला 4,000 केशबेक अदेबानि 4,000 रां मोनफिननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे मटर साइकेलनि टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटबो मोनफानो हागोन हन्डा डिअ एक्टिवा स्कुटिखौ बायोब्लाबो 14,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन आरो गोजाम डिअ एक्टिवा स्कुटि मटर साइकेलखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा 1,000 केशबेक मोननायजों लोगोसे बेसेन नाङालासे टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो गंनै हेलमेटबो लोगोआव मोनफानो हागोन बेफोर खाबुखौ नोंथांमोनहा लानोबा गोख्रैनो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव खौरां लाहरनो हागोन 8720957824 नङाब्ला 9387560774 बे मबाइल नाम्बाराव फन खालामनानैनो नोंथांमोनहा खौरांखौ लाहरनो हागोन आरो बे अफारा 20 मार्चसिम थागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों